गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामग्लायनायखौ आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। बे समाव आंबो मोजाङै दङ। जोङो दिनैहाय 27 जानुवारि 2020 दिनैहाय जोङो गोजोननि थाखाय गासैबो बर' माहारिनि गोजोननि मोजां रादाब सफैगोननि गोजोननि गुफुर फिरफिला बिरखांबाय। जोंबो बिरबाय दखरायावहाय आरो बे समाव आं नोंथांमोननो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सारनि फंनैसो बिबुंथि बा दिनैनि फंनैसो बिबुंथिखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो सानदों। नोंथांमोना नायनानै ला, मिथिनानै ला। आफादगिरि सारा मा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै ला। ग्रुपफोरखौ जयै जोंनि गोसोखौ गुवार खालामनानै जोङो बेवहाय सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बेयो जाबाय गुबै खोथाया जाहैबाय जे जोंनि गेजेराव सान्थि गायसननाय। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बायदिसिना मुं होनानै गाज्रि गाज्रि जि खोथाफोर बुङोमोन बियो दिनैनिफ्राय जोबसिगोन। गाबोननिफ्राय जोङो मोनसे गोदान बर' समाज जोङो दानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गोनां मोनसे सुक्ति। बिनि उनाव जोंनि हेंथा हेंसिफ्रा जोबनांगौ आरो जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ। दा दिनै जुदि बुङोब्ला जे जोंनि दावहाया दाबो जोबाखै। मैयायो 26 जानुवारि खुंनायाव बिटिसिनि सिफआ बुंदों जे एबसुआ सारेन्डार खालामबाय। एबसुआ खुनुदिन सारेन्डार खालामा। आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनु दिन जनानै थानाय नङा। नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय, बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन, जाय बिब'आ जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन, बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति। दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो। आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि, गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया। नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि दाननायनि खोथायाबो रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा, उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन। नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै, जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै हरनि 2टासिम जुजिदों, फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ। आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया कुनु दिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दा जाथों जोंनि गेजेराव एनडिबिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ। आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो, गोबां खोथा बुंदों। फैसा जानानै सरकारजों बायजाबाय, फानजाबाय, गाबोन समफोर फेसबुकाव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि कुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनैनि समा रंजानायनि सम। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों। आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन। जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमसनजों, जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा, जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन। दा नंखायनो कुनु गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ, नेरिम्स मोननो थांगासिनो दङ, जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां जिनिस दङ। दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय, जों बेखौ सोबाय। आर'नाइ ट्रेन कुनु गोसोखाङाखैमोन, जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। गतिके सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा, बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो दारि खमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै। मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों, इमसनेल जानाङा। मैया CM जोंबो रायलायदों 4टा बाजायाव। बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन, मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन, रायलायगोन। गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा।
नाथाय बयबो मिथिखानानै लादो जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दं नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै ओंखायनो बिनि उनाव जोंहा इमोसनजों नङा जों खौसेयैसो आवगायलांनांगोन आं बेखिनिखौनो बुंबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय भिडिअखौ नायनानै मिथिनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो खाथिनि बेल बटनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हानाय बायदि दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय